केरेलायाव सोमजिदों मोनसे गिख्रंथाव जाथाय। फरायसालिनि बन्द'खौ सम बारहोनो थांनाय दावबायारिफोरनि गंसे नावा गोदोनानै गोबां सुबुंफोरनि जिउ खहा। 30 दावबायारिफोर थानाय गंसे नावा केरेलानि मालापुराम तानुर टुबालटेराम लैथोनि रुगुं खाथियाव हरखाब गोदोनानै। सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला जाथायजों दासिम 24 सुबुंनि जिउ गोमाबाय। माखासेया गोब्राबथार थासारियाव जिउजों जुजिनानै फाहामथाय लागासिनो दं। बे समाव थैनायनि अनजिमाया बांबावनो हागौ सन्देह खालामदों। जिउ गोमानाय सुबुंफोरनि गेजेराव माखासे आइजो आरो उन्दै गथ'फोरबो दं। जाथायखौ लानानै बे समाव केरेलायाव रायजो नाङैनो बयबो सोमोनांदों आरो दुखु मोनदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो कंग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धी बिथाङाबो जाथायनि सायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायो आरो गोजोन जिउमानि थाखाय आरज गाबो। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ जिउ गोमानाय नखरनो नखरसेयाव 2 लाख एक्स ग्रेसिया होनो फोसावबाय। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে। অৱশেষৰ ছাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে, মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नाम्बार 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।